हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासिबो मोजां दङ। NTS स्किम सफैदों स्टुडेन्टसफोरनि जाय नोंथांमोना क्लास 11, 12 डिग्री खालामगासिनो दङ पोस्ट ग्रेजुवेट नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो दानफायाव मोनगोन 1250 आरो 2000 मोनबाय थागोन। एप्लाइ जागासिनो दङ एप्लाइनि लास्ट डेटआ 30 अक्ट'बरसिम थागोन। दा बेखौ बोरै एप्लाइ खालामनांगौ नोंथांमोना भिडिअ नांगौब्ला कमेन्ट सेक्सनाव येस होबानो जाबाय आं नोंथांमोननो एप्लाइ प्रसेस लाना फैगोन। दा बेनो लोगोफोर स्किमा जाबाय नेशनेल टेलेन्ट सार्च नोंथांमोना होनो हागोन जायफ्रा इन्टारेस्टेड दङ आरो सेलेक्ट जायोब्ला नोंथांमोना राङारि अनसुंथाइ सरकारनिफ्राय मोनबाय थागोन दानफायाव बिदिनो 1250 एबा 2000 मोनबाय थागोन। दा लोगोफोर भिडिअखौबो हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै एप्लाइ खालामनो हायो आरो नोंथांमोना रांखौ मोननो हायो। दा बिदिब्ला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों अफिसियेल नटिफिकेसन गासैखौबो नायनोसै। नोंथांमोनाबो PDF फाइलखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय आरो एप्लाइनि लिंकखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोननाय जागोन। दा लोगोफोर बेखौ होदोंमोन गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय दा बे जाबाय DASE आव फैनांगोन नोंथांमोना नैबेयाव फैनानै जों अफिसियेल नटिफिकेसन नायनो हागोन। दा बेयाव फैनाय लोगो लोगो एप्लाइआबो बेयावनो जागोन नोंथांमोना लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन। दा बे 2021-22 नि दा जायफ्रा क्लास 10 फरायगासिनो दङ थ' बिथांमोनाबो एप्लाइखौ खालामना लानो हायो। थ' नोंथांमोना जायफ्रा गार्जेनफ्रा नायदों खालामना होबानो जाबाय। दा स्टेज 1 एग्जामखौ नायगोन स्टेट लेभेलाव नायो बेनिफ्राय स्टेज 2 आव लास्टआव नेशनेल लेभेलाव नायनाय जायो आरो सेलेक्ट जायोब्ला नोंथांमोना मोनगोन दानफायाव बेबादिनो अनसुंथाइ। थ' बेनिफ्राय जोङो फुल अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामसै। दा जायफ्रा एप्लाइ खालामगोन नैबे लिंकआवनो खालामनांगौ एप्लाइआ सोलिगासिनो दङ आं लिंकखौ होखाजोब्बाय। दा एप्लाइ खालामनाय प्रसेस नांगौबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव येस होनबानो जाबाय नेक्स्टआव लाना फैगोन। दा जों नायनोसै बेयाव नै माखासे डिक्लेरेसन फर्मफोर दङ बेखौ जोङो स्केन खालामनानै फिलआप खालामनानै आपल'ड खालामनांगौ जायो। दा लोगोफोर दानिया जों बेयाव नैबे नटिफिकेसन नायनोसै डाउनलड खालामनानै। दा बेयाव डाउनलड जाबाय नोंथांमोना नायदो फुल अफिसियेल नटिफिकेसन बेनिफ्राय PDF फाइलखौबो डाउनलड खालामना लानो हागोन। दा जायफ्रा क्लास 10 फरायगासिनो दङ थ' बिथांमोनाबो स्टेज 1 नि थाखाय बाहागो लानो हागोन। दा बेखौ बेयाव बुंदों दानिया बे नेशनेल टेलेन्ट सार्च स्किमा जाहैबाय मोनसे इन्डियानि स्किम। दा बेयाव माखासे सेलेक्सन प्रसेस थायो एग्जाम होनांगौ जायो। दा बेयाव नायदों स्कलारशिप एमाउन्ट दङ। दा जों नायनोसै दानिया बेयाव बुंदों लोगोफोर स्कलारशिपआ मोननै फेसाव थायो आरो फार्स्टआ जाबाय स्कलारशिप फर ₹1250 जागोन जायफ्रा क्लास 11 and 12 आव नोंथांमोना फरायगासिनो दङ बेयाव नोंथांमोना सेलेक्ट जायोब्ला होनाय जागोन आरो जायफ्रा आन्डार ग्रेजुवेट खालामगासिनो दङ 2000 पार मान्थ मोननाय जागोन बेनिफ्राय आरो नैबे पोस्ट ग्रेजुवेट थ' बेनिफ्राय आरो एक्सट्रा थाबावगोन बेनो जाबाय PhD नि थाखाय फिक्स थायो आरो थ' बेखौ बेयाव होआसै। थ' नोंथांमोना मिथिखागौ जायफ्रा PhD खालामो नोंथांमोना UGC निफ्राय नर्म्स मथे मोननाय जायो माखासे राङारि अनसुंथाइ आरो जायफ्रा आन्डार ग्रेजुवेट बेनिफ्राय पोस्ट ग्रेजुवेट खालामदों नोंथांमोनाबो एग्जाम होनो हागोन आरो सेलेक्ट जायोब्ला 2000 पार मान्थ मोनबाय थानो हागोन नोंनि कर्स जोबजासिम आरो। थ' बेनिफ्राय एप्लाइआ अनलाइन जागोन नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनांगोन आरो एप्लाइनि लिंकआ नैबेनो आं नोंथांमोननि भिडिअनि डिसक्रिपसनाव होखाबाय चेक खालामबानो जाबाय। दा एग्जामा जागोन स्टेज 1 and 2 दा स्टेज 1 आव पास जानोब्ला बेसेबां नांगौनो जोंनि STफ्रा 32% मोननाय जाथारनांगोन मोनसे साबजेक्टआव आरो स्टेज 1 and 2 थ' नोंथांमोना बेयाव इलिजिबल जानोब्ला थ' नोंथांमोना इलिजिबल जानोब्ला मिनिमाम 32 नांगोन आरो जोंनि STफ्रा आरो बेसेबां बारा लानो हायो नोङो मोजांसो जागोन माने सेलेक्ट जागोन। दानिया आनजादा जोंना डिसेम्बराव जागोन बेनिफ्राय एग्जामा 100 मार्क्सनि जायो। दा पेपार 1 and 2 थायो आरो दा पेपार 1 आव मेन्टेल एबिलिटि टेस्ट थागोन बेनिफ्राय आरो थ' सेकेन्डबो दङ पेपार 2 आवबो नोंथांमोना होनांगोन। दा बेखौ पेपार 2 खौहाय नेशनेल लेभेलाव नायनाय जायो दा स्टेज 1 खौ आसामाव नायगोन बेनिफ्राय एग्जामा अफलाइन जागोन आरो मोनसे नाम्बाराव माने कुइसनाव 1 मार्क थानाय जागोन आरो नेगेटिभ मार्किं थाया। थ' नोंथांमोना अफलाइन एग्जाम होनांगोन आरो बे एग्जाम पेपारा OMR सिटआव जायो। थ' जोङो अफलाइन एग्जाम होनांगौ जायो आरो एग्जाम सेन्टारा बहा जागोन एडमिटआव मोननाय जागोन। थ' दा एडमिट मोनथ'वा एग्जामा 15 डेजनि सिगां होगोन आरो एडमिटखौ बेनिफ्राय जोंनि STफ्रा 7.5% रिजार्भेसन दङ। गासै आसामाव टटेल पस्टआ दङ 202 थ' जोङो चान्स दङ STफ्राबो एप्लाइ खालामबानो जाबाय बेनिफ्राय लास्ट डेटआथ' मिथिखाबाय 30 अक्ट'बरसिम थागोन। दा जोङो एग्जामनि 15 डेज सिगां जों एडमिट कार्ड मोननाय जागोन आरो बेयावनो आरो एग्जाम सेन्टाराबो थागोन। दा बेनिफ्राय लोगोफोर प्राइभेटआनो जा नोंथांमोना गभर्नमेन्टआनो जा बयबो एप्लाइ खालामनो हायो जायखिजाया स्कुल कलेजाव फरायनानै एप्लाइ खालामनो हागोन आरो एग्जामिनेसन फिस थायो दै लोगोफोर एग्जामिनेसन फिसआ जाबाय जोंनि STफ्रा 225 दाननांगोन पेमेन्टखौ थ' नोंथांमोना दाननांगोन आरो जायफोरा जेनेरेल 250 दाननांगौ जायो।
दा बेनिसिम लोगोफोर नोंथांमोना एलिजिबल जायोब्ला एप्लाइ खालामना जाबाय जायखिजाया इन्टारेस्टेड दङब्ला बेनिफ्राय एप्लाइ खालामनाय प्रसेसआव जों थांगोन नेक्स्टआव दा लोगोफोर बेनिसिम फुल अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोनाबो डाउनलड खालामना नायनो हागोन दानिया भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो बेबायदि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव